लोगोफोर, hello my बन्धुफोर, hello my दोस्त, welcome my funny channel, Phaylaw Basumatary. खुलुमबाय लोगोफोर, बयनोबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आं फिन दान्दिसे नोंथांमोननि सेराव फैफिननाय जाबाय मोनसे फिसा खौरां लानानै। बे खौराङा जाहैबाय जोंहा गलाघाटनि मोसाखावरि सेसुपानि गामिनि नबजित नार्जारिनि। नोंथांमोननि अननायाव बिथाङा टप 9 आव सौहैबाय। दा बिथांखौ जोङो टप 8 आव हरनांगौ। लासै लासै बिदिनो खफा दावगाहोबाय थानांगौ। दा जोङो बिथांनो भट होनो थाखाय फिन जानजि खाफ्रानांसिगोन। शनिबारनि मोनाबिलिनि 9 बाजिनिफ्राय समबारनि फुंनि 9 बाजिसिम। बिदिब्ला अन्नानै जायफोरा मबाइलाव रिचार्ज गैथ'आ अन्नानै गाबोन फुङावनो मबाइलफोरखौ रिचार्ज खालामदो। लोगोसे नबजित नार्जारिनो भट होनो थाखाय थियारि जादो। बिथांनि बिफा आरो बिमाया गावसोरनि फिसानि थाखाय भट बिनानै आंनो फिसा फिसा भिडिअ मोननै हरदों। बेखौ आं नोंथांमोननो देखायनोसै। जायखिजाया नोंथांमोना बेखौल' गोसोआव लाखि, बे जोंनि बर' हारिनि मानखौ लाखिनो जुजिथाबगासिनो दङ आरो बे जुजिनायाव जोङो बिथांखौ हेफाजाब होनांगौ। जों जेबो खालामना खालि बिथांनो भट होनांगौ। लोगोसे न'खरनि जाथि बंस बिदा फंबाय गासैखौबो माबोरै भट होनांगौ फोरोंना होनांगौ। हायोब्ला जायफोरा जोंनि बर'नि दैदेनगिरि बिथांमोना जायफोरा एसे एनै फैसाफोर दङ बिथांमोना बिथांनि मुङाव पस्टार बानायनानै गामिनि गलाफोराव सिथाब होयोब्ला जोबोद मोजां जायो। अब्ला बिथांमोना जायफोरा माने दासिमबो भट होनाय आयदाखौ मोनाखै अब्ला बिथांमोना भट होनाय आयदाखौ मोनगोन। ओंखायनो आङो थाखा गोनां जोंनि बर' लिडारफोरखौ गंग्लाय खावलायहरनाय जाबाय जाहाथे गावबा गाव अननानै फिसा फिसा पस्टार बानायनानै दंफांफोराव गलाफोराव सिथाबनानै होयो। बिदिब्ला रायजोफोर जानजि खाफ्रादो। जै बर' हारिनि, जै बर' हारिमुनि। खुलुमबाय। माबा मोनसे फोरमायहरगोन आं। खुलुमबाय, आं नबजित नार्जारिनि बिफा उपेन नार्जारि। जेरैबायदि आगोनसेयाव जेरैबायदि माने भट होनानै आगोनसे आग बारायनो हाबाय, दा आरो नैबे आगोनसेयाव गोबां भट नांगौ आरो नांबाय थागोन। बेनिखायनो आं रायजो राजा बिथांमोनखौ खुलुमहरो जे गोबां भट होनानै आग बारायबाय थानो थाखाय माने आशीर्वाद बिहरबाय। सभी को मेरा तरफ से नमस्ते। मेरा नाम नबोजित नार्जारी है और मैं DID लिटिल मास्टर सीजन 5 में आई हूँ और मैं वेब अफसर का टीम से हूँ और हम लोग का वोटिंग लाइन खुल चुका है। तो वो सैटरडे रात 9 बजे से मंडे सुबह 9 बजे तक ही खुला रहेगा और मेरा वोटिंग नंबर है 9152915246। तो आप लोग इस नंबर पे मुझे मिस कॉल कर सकते हैं या फिर Z5 ऐप पर मुझे वोट कर सकते हैं। तो मुझे ढेर सारा वोट कीजिए ताकि मैं फाइनलिस्ट बन सकूँ। ढेर सारा प्यार दीजिए तो मैं और आप लोग को अच्छा परफॉर्मेंस दे सकूँ और आगे बढ़ सकूँ। तो प्लीज़ मुझे ढेर सारा प्यार दीजिए। थैंक यू।